Boy, गाड़ी ले आई थी। जों दिनै फाइनाल कारननिफ्राय जों अनेक दिन फलंमानो नासिनि दंहा एबं अपेक्षा खायगा जों आरो दिनै कुथुं लाइमानि जागा हांबाय गय बेलहांबारि आरो कुथुं लाइजाखा जोंनि आइसिडिएस कर्मी अंगनादि वार्का एबं हेल्पा आशा कर्मी जों तीनटा इउनियन मिलावै दुइटा इउनियन मिलावै जों दिनै जागा जमां लायखा जमांनि कारन हांबाय आबनो বিষয় হিंगासिनि एकदम एक नाम्बार जों अनेक दिन जाबत जों अनेक नासिनखा जों যত জায়গা ডেপুটেশন খালাইকা ডিএম অফিস রমৈ এবং ডাইরেক্টর অফিস রমৈ চিনি চিকন চিকন প্রজেক্ট রমৈ অনেক জায়গা जों এপ্লাই খালাইকা ओमफ्राय जों সংগঠনবो খালাইनायखा आरो जों चिनि मुख्यमंत्री रकम आरो जों एप्लाई खायगा ना बरक सावा दिनि डेपुटेशन सरि बाजे अधिवेशन पाइखा इंनाय हिमांना जों नासिन पाइखा ओंखाय लोक सभा बाजे अधिवेशन पाइखा ओंखाय आरो चिनि कक साजायगा अयनो रायजोनि एमपि रक साका चिनि अंगनादि वार्का हेल्पारनि बागै साजाका किन्तु चिनि पिप्रानि एमपि दुइजना কোনো কখনো ছায়া जों खबर নাই তো दिन 24 घंटा चिनि खबर चिनि कक ताहाको साजायगाखौ ओंखाय रायजो सरकारनि बाजे अधिवेशननि तो कयदिन बिसिङाव आरो जों खानाय तो दिन 24 घंटा खबर चिनि खबर सासानो आरो चिनि खबर साजायगा दिनै एमएलए सागला मिनिस्टार सागला जों दालानि दखनाखा खबर मोनगोन ओंखाय आबोन बागानो जों अनेक जागा फुन खायलायका যোগাযোগ খাইলেকা ओमफ्राय जों मानिलिया যত डिस्ट्रिक्टआनो जों जानोखा যত डिस्ट्रिक्टआ जों अंगनादि वार्का हेल्पार जमान लायो जों कायसा जरा खायरु दलंमा खायसनाय आपलिया चिनि समस्या समाधान लाखा जों अनेक जाय एप्लाई खाना सिनो नायखा निया ओमफ्राय जों दिनै अनेक जागानो सागलायका ओमफ्राय चिनि खय डिस्ट्रिक्टआव जों वानसुलायका चिनि खय डिस्ट्रिक्ट आटा डिस्ट्रिक्टआव आटा प्रोजेक्ट दङ একটা प्रोजेक्टआव आटा प्रोजेक्टनि बड़ खायका मोटामुटी तेव खाय दङ Bangka, abang जों ताबुंनायो बुनि बेतन बारना हायनो सिनि जोंना बा 1000 पाना 1200 पाना 500 पाना कम से कम 1000 1200 बारे का सिनि बका सन्तोष संनाय जों सिकेने चारवै जेकुनु मिनिस्टारनि डाइरेक्टर अफिस नि होते चीफ सेक्रेटारि फन फायखाय डाइरेक्टर अफिस नि होते तिनि अफिसार फन फायखाय जों याखारिना सिकेने चारवै याखाय जों याखाया समाज कल्याण दप्तरनि मन्त्री फायनो नांनाय जुदि फायांगा बिनि चीफ सेक्रेटारि फन फायनो नंगौ मालाया ख सिनि फाय एसडीएम नि कायसा कलिग फायखा सार बिनि मुं थांमाया ओ सार कायसा फायखा ओंखाय बावा बुजका सिनि सेक्रेटारि अफिस न होते सपायने मिनिस्टार अफिस न होते सपायने हिसाब जों नासिं दङ आबोन बागैनो नासिं सिनि जे रास्ता तिनि आकुक माने अ समस्यानो समाधान खायनायनि बागै बर' जों सिकिने जारि खालाम आंगा जों याखायनि नाय आनि सिनि मुंखा तो पदबिल प्रोजेक्ट नि वाय पदबिल प्रोजेक्ट आइसिडे प्रोजेक्ट नि सुरुबि देब्रमा ओंखाय जों संगठननि हिसाबै ताबो खालायनो दङ सेक्रेटारि हिसाबै सामखाय दङ ओंखाय आबोनो जों तिनि जतन कक साबलाय फायलेका ओंखाय बेसेबाङो जुदि ना तिनि जों आसुगै अ जागाव आसुगै रेलि खायै आसुगै पर्यन्त जोंनो कोनो समालोचना समाधान खायफायांगाय जों परे दिनाव बियो आन्दोलन कटार खायजानाय ए सारा त्रिपुरा वालि लागै थानाय